Hello everyone, welcome to my Borong Clinic channel. Logoफोर नोंथांमोनखौ आंनि Borong Clinic channel आव खनसे बरायनाय थाबाय। Happy मागो लोगोफोर बयनिसिमबो। So दिनैथ' बेलांगुर सावगोन नङा होमबा लोगोफोर। So बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आरो दासिमबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर। So लोगोफोर नोंथांमोना सोरहा एन्थाब फिथा देखो सोरहा मा जाखो अननानै नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। आरो आंबो जोंनि गामि दरनैनि बेलांगुरखौ देखायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। नै लोगोफोर बे जाबाय जोंनि गामि दरसेनि बेलांगुरनि डेक'रेसन आरो लोगोफोर नै बिथांमोना मालाय बिराद माबा खालामलाबायथारदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे जाबाय गेट। नै गामिया अन्थाइबारि गामिनि बेयो जोंनि गामि साखाथिनिनो बेलांगुरा हनै मालाय मोजां साजायथारदों मालाय मागोनि नामाव। नैबे जाबाय लण्डननि वाच माने लण्डननि घरि जाहैदों। नैबे जाबाय साइनासालि। लण्डननि घरिया नैबे ओमफ्राय नैबे मोसाखावरिफोरबो दंबावोसोनो मालाय प्रग्राम लाखिदोंनो मालाय। दा एसे सिगाङावसो जानानै थांनाय मिथिखायै बेलांगुराबो जाबाय राजा ओमफ्राय नैबे जाबाय रानि ओमफ्राय नैबे जाबाय सान्थ्रिफोर ओमफ्रायो बैखै दायना दायनि दं आरो। लोगोफोर बेखौ थाराय बिफांजों बानायदों आरो आं फार्स्ट टाइम नायनायाव माबासो नुदोंमोन औवा गथा गथासो नुदोंमोन ओमफ्राय उनावहाय मोजां नायबाय थारायसो आरो थाराय बिफांजों बानायनायसो। नै गेट आरो बेयो। जोंना अजारायगासिनो जागायबाय आरो बेलांगुर फोरबो माबाया फुजाया। बाहागो लाफैनो हागोन बेनि थाखाय जोंनि नै जोंना बेलांगुर फुजाया जागासिनो आरो ओमफ्राय जोंबो फुजा होनो फैबाय। जोंना फुजा होनाया जोब्बाय माने अजा रायनाया जोब्बाय ओमफ्रायो मालायखौ खुलुमबाय आरो।
지레코 하 오늘 Potensi terbaik Guri Koloni Jawa. Halo लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो स' दिनैथ' माग मासनि 1 तारिख नङा होमबा लोगोफोर लावखार ओंखाम जानाय दिन स' जों गामियाव लावखार ओंखाम जागोन नालाय बयबो रायजोफ्रा ओंखायनो जोंबो थांनो ओंखारबाय नै मुन्नाया जोंना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओइ मादैमोन किसना मोनफैगासिनो ने आनैमोन नालाय नौ मुन्ना वाव नुवाखै मुन्नायाबो जागोन ओंखाम जोबथा गेलेनायखौ गेलेगोन जोंहा मन्दिर नार्जारि सेथि बान्था नोगोद 1000 जिरायग्रा बे बेखौ नै जाखांनायखौ संनाय खावनाय सोलिगासिनो जोंना मोनखांबाय जानो मिथिया बिथांमोनखौ रेडि जाखानो थाखाय खावलायनाय जाहैबाय नै जोंना दसे उनावनो ओंखाम हायजाखाबाय आरो हायोबा गासिबो मोनजोब्बाय मानसिबो आरो जानो हायनाय राननानै जागासिनो नो जोंहा बेदर फागोन लोगोफोर बिराद बुरजा गामि दसेनि मानसिफोर नालाय ओंखायनो बिराद बुरजा ओमफ्राय अमा बेदर बाहागो होबाय आरो दाना ছেলে মঠে সোমবারে ওয়ারে लावखार ओंखाम जाग्राफोर बिसोरो बयबो जाजोब्बाय खाजा संबाय जानोसै लोगोफोर खाजा जानोसै एबार ओंखाम जानाय लोगोफोर मोनसे बाहागो लायोबा गुबुन बाहागो लानायखौ नुनो रोंगौथि लोगोफोर जों दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जों दा न'आव थांफिननोसै होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर बाय बाय नेक्स्ट व्लगाव लोगो मोनफिनसिगोन